हेलो लोगोफोर बरायबाय बड' जब इनफो अफिशियेल इउटुब चेनेलाव इम्पर्टेन्ट डकुमेन्ट्स मा नोंथांमोना आपल'ड खालामनांगोन आसाम पुलिस ग्रेड 4 आव आरो लोगोसे कनस्टेबलआव स' लोगोफोर 2023 आव इम्पर्टेन्ट आपडेट आरो मोनसे गैयाबानो रिजेक्ट जागोन ना जाया एबा एक्सेप्ट जागोन ना जाया स' बेनि सायाव गोबां कमेन्ट्स फैदोंमोन बेखौनो नोंथांमोना डिटेल्स लाबोबाय मानोना गाबोननिफ्राय 10 जानुवारि जानाय लोगो लोगो एप्लाइ जासिगोन जेसेबां हागौ नोंथांमोना थाब खालामना ला जाहाथे वेबसाइट बिजि जायै बायदि दा बेनिफ्राय मा इम्पर्टेन्ट जों बेखौ नायगोन जाहाथे नोंथांमोना रेडि खालामखायो आरो जायफ्रा गैया दानिफ्रायनो रेडि खालामखा मानोना टाइमा बारा गैला गाबोननिफ्रायनो जासिगोन स' बेखायनो एक्साइज कनस्टेबलआव जोंहा मा डकुमेन्ट्स नांगोन आरो क्वालिफिकेसना मा नांमारगौ नोंथांमोना नाय डिटेल्सखौहाय बेनो जाबाय गाबोननिफ्राय एप्लाइ जागोन जाहाथे नोंथांमोना खालामो आरो जाहाथे नोंथांमोना प्रफेसनेल हिसाबै मोजाङै मोजां आपल'ड खालामो डकुमेन्ट्सफोरखौहाय स' बेनिफ्राय बैसोआ 18 निफ्राय 35 इयार्ससिम हागोन बे साख्रियाव आरो 10 पासल' जानांगोन बेनि बाराबाबो हागोन नाथाय 8 पासआ बेयाव हानाय नङा हाइटखौ नोंथांमोना नायना लादो स' बेनिफ्राय डकुमेन्ट्सआ मा नांगौ दा स' फट'आ नोंथांमोना मोजां जानांगोन जुलाइ 2022 नि नोंथांमोना उनावहाय खेबनाय जानांगौ आरो माने गोदान जानांगौ जेबो नङा बाट गोदान नाथाय फट'नि बेकग्राउन्डआ नोंथांमोना लाइट जानांगोन नङाबा नोंथांमोना व्हाइट कालार होबानो जाबाय जाहाथे एक्सेप्ट खालामो जुदि रेड थारबा जुदि ब्लेक थारबा एसे प्रब्लेम जानो नागिरो बेखायनो मोजां बेखौ होयो आरो लोगोसे नोंथांमोननि सिगनेचाराबो ब्लेकजों जाहाथे होनानै 100 KB नि खाथियाव खालामो अके जाहाथे ब्लार खालामा जुदि ब्लार जायोब्ला बेयावनो एडमिटआ फैया देन बेनिफ्राय मा नोंथांमोना आपल'ड खालामनांगोन एप्लाइ खालामनायाव स' बेनो जाबाय नोंथांमोननि सार्टिफिकेट नांथारगोन 10 पासनि बेखौहाय मार्कशिट आरो लोगोसे सार्टिफिकेटआ बे मोननैखौबो नांगोन अके स' बेनिफ्राय एमप्लयमेन्ट एक्सचेन्जखौबो नांथारगोन जुदि बार्थ सार्टिफिकेट दङबा नोंथांमोना एडमिटनि जायगायाव बेखौ स' हरनो हागोन एडमिटनि जायगायाव बार्थ सार्टिफिकेट बेनिफ्राय नोंथांमोननि एमप्लयमेन्ट एक्सचेन्जखौ नांथारगोन अके बे गैयाब्ला साख्रि एप्लाइ खालामनाया आसाम गभर्नमेन्टआव बे कम्पालसरि स' बेखौ नांथारगोन गोदोनिया जालिया अनलाइन जाप्लाइ खालामदों बेनो सोलिबाय थागोन स' बेनिफ्राय कास्ट सार्टिफिकेट नांथारगोन कास्टखौ नांथारगोन बे एमप्लयमेन्ट एक्सचेन्जआ सिगांनि थांनाय बोसोरानो जागोन जुदि अनलाइन खालामदोंमोनब्ला नाथाय अफलाइना दानिया जाला अके स' बेखौ नोंथांमोना गोसोआव लादो NCC दङब्ला मोजांनि बाथ्रा स' बेनिफ्राय PRC गैयाबा मा जागोन बेयाव PRC नाङा लोगोफोर बेनि सोलाय नोंथांमोना हरनो हागोन जेरै नोंथांमोननि माखासे दङ जेरै हमना ला डमिसाइल दङ बेबो सोलिगोन बेनिफ्राय भटार ID बेबो सोलिगोन आरो लोगोसे एमप्लयमेन्ट एक्सचेन्जआबो सोलिगोन स' बेखायनो डमिसाइल एबा भटार IDया बेस्ट जागोन नोंथांमोना जाहाथे बेखौहाय हरनो हागोन जेबो प्रब्लेम गैया स' दानिया जों फैबाय ग्रेड 4 आव बैसोआ बेसेबां कमान्ड' लेभेलाव ग्रेड 4 ब्लाबो नोंथांमोननि बैसोआ 18 निफ्राय 30 इयार्ससिम हागोन ST फोरा बाट नर्मेला 25 इयार्स जोंनि ST फ्रा 30 इयार्ससिम आरामसे इलिजिबल जागोन बेनिफ्राय ग्रेड 4 स्टाफआव 18 निफ्राय 45 इयार्ससिम बेयाव इलिजिबल जागोन बाट नर्मेला 18 निफ्राय 40 इयार्स स' बेयाव डिप्ल'मा नांलाया जुदि डिप्ल'मा दङबा नोंनानो मोजां मानोना नोङो मोनगोन नाम्बार 5 स' बेखायनो जाहाथे नोंथांमोना दङब्ला आपल'ड खालामबानो जाबाय हाइटखौ नायना ला जोबोर खम 158 हौवाफोरा आरो हिन्जावफ्रा 147.5 सेन्टिमिटार STP हिसाबै आरो ST8 हिसाबै स' बेयाव रानिं गैया एग्जाम गैया जास्ट स्किल टेस्ट लागोन स्किल टेस्ट पास जाबानो नोंथांमोना साख्रि मोननो हागोन डकुमेन्ट्सआ मा नांगोन बेनो अके स' नोंथांमोना बुजिखाबाय गासैखौबो बाट जायफ्रानोखि 8 पासल' ना स' नोंथांमोना 8 पासनिखौ हरबानो जाबाय आरो बेयावबो PRC गैयाबा भटार आइडियानो सोलिगोन बे सेम प्रसेसखा बाट जायफ्रानोखि 8 पासल' नोंथांमोना 8 पासनिखौ हरबानो जाबाय लोगोसे एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज सार्टिफिकेट नांथारगोन बेखौ थाबैनो खालामना ला क्लास 8 पासनि मोनो बेनिफ्राय डमिसाइलखौ नोंथांमोना दङब्ला खालामना ला आरो बेयाव जेबो गिनांगौ गैया 8 पास 10 पास HS पास बे मोनथामा हागोन बाट नोंथांमोना हमना ला खायसे 9 पास थायो अब्लाबो हायो आरो बेयाव डिग्री पास जाहानाय नङा मोनसे बाथ्रा जुदि डिग्री पास एमप्लयमेन्ट एक्सचेन्जआव जुदि नोंथांना HS पासल'बा बे माबा मोनसे जानायनि चान्सआ थायो बाट नोंथांमोना बेखौ नायदो स' बिनिफ्राय बुंदों जुदि केन्डिडेटआ सासे केन्डिडेटआ मोननै मोनथाम जायगायाव इन्टारभिउ होयो थाङोब्ला जुदि हमजायोब्ला बियो केन्सेल जागोन जाहाथे बेखौ खामानिखौ मावनाङा बिनिफ्राय गासैबो डकुमेन्ट्सआ अकेब्ला अरिजिनेलखौ लांफाजोबनांगोन जेब्ला थाङो अकेब्ला स' नोंथांमोनखौ फिजिकेल स्टेन्डार्ड टेस्ट नायगोन बेनिफ्राय जुदि बेयावबो अकेब्ला नोंथांमोनखौ ट्रेड टेस्ट लागोन माने स्किल टेस्ट लागोन माने नोङो बिनि सायाव खामानि मावनो रोङा स' बेखौ इन्टारभिउ लागोन अके नोंथांमोना प्रेक्टिकेलि खामानि मावनानै दिन्थिनांगोन आरो बेयाव सेलेक्ट जाबानो नोंथांमोना साख्रि मोननाय जागोन